जायफोर रिजाल्टखौ नायनो रोङाखै SSLC नि रिजाल्टखौ जायफोर नायनो रोङाखै बिथांमोना प्ले स्ट'राव थांदो। प्ले स्ट'राव थांनानै नैबे सेबा रिजाल्ट 2022 बे एप्सखौ डाउनलड खालामदो। बेखौ सार्च खालामबानो जाबाय सेबा रिजाल्ट 22। बेखौ आंना इनस्टल खालामखाबाय। बिनि उनाव अपेन खालामदो। बिनि उनाव नैदि फैगोन ओमफ्राय ओरै थांदो नैबे फार्स्टनि कारेन्ट इयार रिजाल्टस। बिनि उनाव बेखौ थुदो। थुनायनि उनाव इन्टार रल नाम्बार, बेहाय इन्टार रल नाम्बारखौ होदो। आं पेस्ट खालामनानै दोनखादों। नैबे फार्स्टनि मोनब्रै 01116 ओमफ्राय उनाव इन्टार नाम्बार बेहायबो पेस्ट खालामनायखौ होबाय। ओमफ्राय बैयो मोनब्रै 0681 ओमफ्राय बेनि उनाव इन्टार केप्साखौ होदो 4496। बिनि उनाव गेट रिजाल्ट नै डाइरेक्ट फैबाय रल नाम्बार, बियो SSLC ओमफ्राय फुजा नार्जारि आरो आंनि बिदानि फिसाजो। दा बियो फार्स्ट डिभिजन मोनबाय 399। बिदि नायनो हायो आरोना। नोंथांमोना भिडिअखौ माबानो जाबाय 360 पिक्साराव होनानै लाय, कुवालिटि गिदिराव होनानै नायबा स्रा नुगोन। बेनोसै जायफोर नायनो रोङा बिथांमोना बिदि माबानो जाबाय। आरो सोरबाफोर नायनो रोंथाराखैबा आंनो कमेन्टआव हर। कमेन्टआव रल नाम्बार ओमफ्राय बे क'डखौ हरबानो जाबाय।